Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय। लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव हाबा दं होनना बुंदोंमोन ना, बेवाइनि फिसालानि माने बियादैनि हाबा दं होनना बुंदोंमोन। थ' जोङो बेवाइनि न'आव फैदों आरोना बेरायनो बिजावजालि सानैजों। ओमफ्राय हाबानि थाखाय मा डेक'रेशन खालामदों थ' बेखौनो आङो नोंथांमोनजों हाबानि सिगांनो माने आं शेयार खालामखानोसै आरोना लोगोफोर माबायदि साजायदों माने फुल साजायजोबथाराखै अब्लाबो माने आङो देखायनोसै आरो जेसेबां साजायदों आरोना स्टार्टिंनिफ्रायनो माने फ्रन्ट साइडनिफ्रायनो आङो देखायनोसै अब्ला नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। ओरै लामा जोंना न'आ ओरै थाङो आरोना। ओमफ्राय नै बेवाइनि आरोना नैबेनो जानो गोनां हाबा गोदान जानो गोनांनि न' आरोना जोंहा बियादैनो जि मोजां बार बारदोंहाय नै बेबायदि साजायबाय आरोना बिराद मोजां समायदों ओरै गोजौनिफ्राय ओरै गाहाय देबुबु जानाय आरोना। थ' आङो थांसै आरोना साजायबावनांगौ दंबावो माने साजायगासिनो दङ आरोना। ओमफ्राय नै गोजौ बिदि आरोना। ओमफ्राय नै बिस्रा मालाय दखानबो दंबावो आरोना बेवहायहा टार्निं जालायबाय आरो नै दामगासिनो। नै बेवहाय साहा लोंग्रा जागोन ना। ओमफ्राय नै ओरै दङ बेवहाय ओंखाम जाग्रा हल नै साजायबा आरो समायबावगोन आरोना नैबे ओंखाम जाग्रा हल। ओमफ्राय नै ओरैजाय थाबायबावबाय नायदो नै। ओमफ्राय ओरै दङ नै बेयाव साहा फुदुंग्रा जागोन। ओमफ्राय नै संग्रा खावग्राया नै जोंना अमा बेदर दालि ओंख्रि आलु लाब्रा बायदि बायदि आइटेम थागोन आरोना। ओमफ्राय बेखौथ' मिथिखाबाय संग्रा खावग्रा होननानैहाय। ओमफ्राय नै बिथिंजाय आखाइ सुग्रा आरोना आखाइ सुग्रा। ओमफ्राय नैबेयाव दङ निरामिस आरोना निरामिसनि थाखाय नै आरोना स्पेसियेल बेवहाय नोंथांमोननो आङो देखायबाय। ओमफ्राय साजायबावबा साबसिन नुबावगोन। ओमफ्राय दिनै माने बेरायफैनाय हिसाबै आरोना थ' नोंथांमोनजों शेयार खालामबाय। आरो दंबावो आरोना बैयो सिथ्लायाव दंबावो माबायदि साजायदों बेखौ खोन्थागोन आरो माने न'नि साइड बेबायदि साजायजोब्बाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दंबावो फ्रन्ट साइडआवहाय माबायदि साजायगोन आरोना। नै बिबोनां हिनजाव गोदाननि बिबोनां जागोन खामानि मावगासिनो बेस्रा सुट्टियाव दंफैयो। सुट्टियाव खयदिन जाखो? 15 दिन जाहैबाय। 15 दिन जाफैबाय। मोजां जाना दं फुला। सियारखौ 200 दा गासै दखानाव दं गैया खोमालै। एलिया ओमफ्राय लोगोफोर जों दा नै सामब्राम गुफुर जिरगासिनो आरोना जाय बोरै सामब्राम गुफुर जिरदों जाय बोरै बानलु गोरान साफा खालामदों आरोना थ' नोंथांमोना नायलांबाय था आरोना। दे सोरनि हाबानि बानलु सायदों सामब्राम गुफुर जिरदों? लोगोफोर फिसालानि एकदम गोबावनिफ्रायनो जानो होननानै बेसेबांबा बोथोर मोजां नायनानै गरम बोथोर जानायाव मोजां बोथोर नायनानै दिनै हाबाया जासिगोन थारैनो। ओमफ्राय जोंबो बिराद जानो थाखाय एक्साइटेड ना मा होनो बिदि जानानै दंमोन। ओमफ्राय गाबोन हिनजाव गोदान लायनो थाखाय एसे देलायग्रा लायदो आरो लोगोफोर बेयावबो रायजाबावबायसो हाबा जानो ख्लां जानाया दाबो मावखायाखै खामानि होननानै। ओमफ्राय नै एसे देलायग्रा लाबोबाय। बुरैबाबो देलायनांगौ बुरैखौसो दाना बांसिन नायो लोगोफोर। गोसोम जाबाय आरो सिख्लाफोरखौ नायगोन नामा माइ गायनानै एसे गोसोम जाबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय गाबोन फाउन्डेसन होनानै एसे दाफोरखौ आवग्रिनानै मोनगोन। फाउन्डेसन ना फाउन्डेसन होनो एसे दा बे फांसनफ्रा बुरैनायखौ नायनो लाबाय बै सिख्लाखौ नुखाला नालाय उफाय गैला मानसिया नों बे जाबा जोबा मोनसे हांखुआसो दा मोजां बिसोरो अखालासो नोंसोरो माबाफ्रा माने थ्रिप्तियाबो सामब्राम गुफुर जिरदों। हाय होनदो दे हाय दादानि हाबानि ना दादानि हाबायाव नै थ्रिप्तिया मालाय बाम जानानै सामब्राम गुफुर जिरदों। बियादैनि हाबाया जाथारसिगोन गाबोन अखानायब्लानो। ओमफ्राय दा मोनायाव रेडि आरोना जोंहा इउटुबार बिदां बसुमतारिबो दङ लोगो मोनबाय आंनिनो लोगो एकदम क्लासमेट आरोना बिराद गोबावनि उनाव दाखालि बैसागुआव लोगो मोनदोंमोन आरोना
थेवबो ओमफ्राय बिदि मोजां गाज्रि रायलायनाय जाया आरो माने टाइमानो मिलाया हुलुस थुलुस आंबो फैयो थांफिनो बिदि आरोना ओमफ्राय दिनै लोगो मोनबाय मोजां गाज्रि सावरायलायबाय ओमफ्राय हाबानि थाखाय धुम थाम आरोना नै ओरै आब'मोन दङ ओरै बिजावजालि सायगासिनो आरोना नै मैथा गाबोननि थाखाय औ नै मैथाया जोंना ओरैबायदि गोखै हादाननि मैथा लोगोफोर गोखै जाथारगोन आरो गोखैखौ हले दा बुंसै जेरै मैथा ओरै आरो गोखै गैयि नङा नै गामलाया गंब्रै नै रेडि खालामगासिनो ओरै फारसे ओरै सायनांगौआ दंबावो आरोना बेयाव बस्ता गिदिरजों बस्तासेमोन आरो दंबावो बेयाव मैथ्रुबो होयो माथाय लेबु जागोन लेबु आरो माबा मुदुफुल आरोना सोरबा सोरबा मुदुफुल होनो आंहा मैथ्रुसो होनलाबायो आरो सायगासिनो दङ मालाय बिस्रा बिब' बिनानाव बिसोराबो हाबाखाय लोगो मोनलायबाय आरोना दिनै जाय बिब' बिनानाव बिसोरो माने हौवा गोदाननि बिमादै ओमफ्राय नै ओरै जावजालि आंनि बिसिनावनो हर थाफैग्रोखादोंमोन आं दाखालि ओमफ्राय नै बियानै आरोना थांलाय फैलाय गथ' गथाय थ' दिन्थिगासिनो दं आरोना दसे उनाव गोबावजों खनसे लोगो मोननाय नालाय माने आद्रा जानानै दं मोनगासिनो आरोना एसे रायलायहरदो दे एसे रायलायहरदो होनदां हाय नै आंहा सुदिमाखौ लोगो मोनबाय गोदो कलेजाव लोगो मोनखादोंमोन जोंनि खुरमानाव मोनबोबाय जाथिनावनो मोनबोबाय आरोना जों गामियाव सुदिमाखौ दालाय जोंहा जाथियाव मोनबोआखै जेनेबा बिनि हासबेन्डआ जोंनि जाथि नङा आरो बेथ' आंनि क्लास एखे ओमफ्राय बिनि हासबेन्डखौ आमाइसो जायो दा दालाय आनैनि बिबोनां नङा आनै जायो आरो आंखौ माने क्लासमेटसो आरोना आमाइया लाबोबाय नालाय ओरैनोथ' आनै होना आं बेखौ सुदिमासो होनखायो नाङा सोमोन्दो नाङा जोंहा लोगोखाजों नालाय माने ओरैजाय माने संग्रायगादाव इउटुबार दङ नालाय जोंखौ एसे मेगन सागासिनो दं आरो जोंहा जिराय मैथा सायगासिनो नालाय बारा हेभि नङा खामानिया गावना आखाइ खामजागोन ना आरो लोगोफोर बिथांजोनाव बिराद बोलो दङ बेखायनो हेभि आरो बेना खामानिया नै मैथ्रु हाखावनाय आरो लेमनाय आरो इलाय नुबाय माबायदि नै जोङो माने डिनारनि थाखाय रेडि आरोना नैबे मैथ्रु आलु लाब्रा ओमफ्राय मैथा साटनि आरो ओमफ्राय संगासिनो गाबोननि थाखाय मा होनदों हिन्जाव गोदान हौवा गोदान जिरायग्राखौ साजायबाय नै दे जागोन दे जोंना दासिमबो मैथाखौ सायखाङाखै आरोना लोगोफोर ओमफ्राय गाबोननिया गाबोन जासिगोन नोंथांमोना थारैनो नुनो मोनगोन ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो बाय बाय आब'मोन बाय बाय होनहरदो दे बयखौबो बाय बाय आइ बिदां बाय बाय बिराद खुसि जोंहा मानो होनब्ला बिहामजो लायगोन बिहामजो लायगोननि खुसियानो आलादा एक्साइटेड ना मा होनो ओमफ्राय बिदाङा मा जागोन बिदाङा आंहा फंबायनि हिनजावखौ मा जायो बिनानाव माने आनैनि फिसाला नालाय आंनि फंबाय अब्ला बाय बाय बयनिसिमबो नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो सोरो नै सासेया बेखौ बुंबाय थायो ने साला बेवाय नोंसोरनिखौसो लाबोनांगोन दा फंबायो जोंखौ हाबायाव आथिंफोराव लिंलांनांगोन जोंनि बिजावजालि गिदिरखौ एदावगासिनो आरोना माने हिनजाव सोरखौबा माबानायखौनो खोनादों खोमा होनबा जोंनिया